ओइ आदा मा खालामदों? हाब माथो बिग्राय फंबायसो दिनैसो फैनो रोंबाय। औलै आदा बेरायनो नायनो होननानै फैथारबाय जोङो दिनै। फैयाबा फंबाय फैनो रोंनानै बिराद मोजां जादों। सोर फैखो होनबा? ओइ बिमा फैद' आलासिफोर फैदों। दे आदा। नांलाया दे फंबायमोन। मा खालामबाय थाखो बाजै फैद'। आयौ आवसावा बिग्रायसो नङा होनबा बियो? दिनैसो फैथारबाय नोङो? औ बाजै। मासे गाज्रि बेलाय? थां बैयाव जिरायहैथ'। जागोन दे जागोन। ओरै जिराय फैदो फंबाय। जायो दे आदा। दे बाजै नोंहाबो। नांलायलामोन। गोबाव जाथारबायमोन बाजै नुलायिया दिनैसो नुथारबाय। औ गोबाव जाखाबायमोन ना नोंसोर फैया नालाय बोरैथो नुनो आगैमोन। नंगौबो बाजै फैनो सानबाबो समखौनो गोरोबनायखौनो मोना नालाय। थेवबो दिनै सफैबायना। आरो नानि बाबुमोनखौलाय माथो नुवासै बहा थांखो? सानैबो क्लासावसो थांजोबदों। मोजां जादों मा क्लास मोनखो बेबा दाबा? बाबुआ बिए फरायबाय नानिया देग्लायसो फाइनाल होगोन। हाब मोजां जाथारदों जोबोर मोजां मोनबाय आं खोनानानै। गैथारामोन ना बाहागि एकदम गोरलै गोरलैथारसोमोन माला देरखो नायलाय। औ उन्दै खासोमोन ना। फरायबाय फरायनायालाय एसे खस्थ' मस्थ'नो। बिदिनो दाउ लानाय अमा फिसिनायजोंनो खस्थ' खालामनानैनो बिदिनो खुनुरुखुम फोरोंबोगासिनो। जों नुखाबोनाय ना बाजै नोंसिनि खस्थ' खालामनाय खामानि मावनाय सहायनांबोनायखौ। दे बिफा दाउखौ मासे सिथारहैदो थां आं साहा खालामहैनि दानो जागोन बे। र' आदा र'। आरो बाजै जों नोंसोरखौ खस्थ' खालामहोनो होननानै फैयाखै। जों साहाबो लोंनानै फैखाबाय फुदुंनांला। आरो दाउखौबो दा सिथारसै। आदा अननानै बाजारावहाय दसे थांब्रबदो नामा। नैबेजोंनो अमा बेदर लायदो अमा बेदर जानोसै दिनै। नाङा फंबाय आलासिलायानो। जेबो नङा आदा थांलायनानैल' फैदो। जाथारनांगौ आदा दिनै। जालालै फंबाय नोंजोंबो। बाजै बे दहाय नों मैथा खानाया लाबोदो जों सायनोसै। मैथाजों अमाजों जानांगौ दिनै। जालायबाय फंबायना गोदोनि सर'आनो खारमाराखै। महराल' एसे सोलायदों नङा होमबा? थाथ' फंबायमोन आं खरस लायनानै फैग्रोनि। दे आदा दे। गावसोरसो सायलायसै आरो। जेबो नङालै बाजै ओरैनो थास्लायस्लाय। बाजै ओइ बाजै। बे बुख्रुबा न'आव दंना गैया बेबा? गैयाबा गावसोरखौनो गोसोखांबाय थायो। फैथाराबो मालाबा लोगो मोनग्रोथोंसैल'सो होननानै बुंदों। मा मावखोनो ओमफ्राय बियो? मावाखै न'आवनो दं दानो खोनाबानो फैगोन बियो। नै माथो सारमोना सफैनानै दं आरोलाय। हाब बुख्रुबबाय बोरै सफैलाबायखोरा नोंलाय? नै मानसियाबो सफैगारबाय दा दासो रायखांदोंमोन। थौ बैथिं जिरायहैसैलै।
ओरै लादो। दे जिरायदो सार। दे बुख्रुबबाय मारै दंब्रा? मोजाङैनो दं। हाब सारमोना जोंखौ खबरखौनो लाथारलाब्रा दाना। गोदोबा आर्मि पुलिस फैबा जोंसो दुमखोमायोमोन। बोरोथो माथो जेबोआनो गैया आंहालाय। सिगाङावबा एकर्ड जाखांबानो गासिबो मोनगोन होनना बुंदोंमोन। माथो नंखायजोबसो गासिबो। हाब जावदोंना बखिदों जाखोब्रा फंबाय नोंनि बुंनाय रावालाय? जोंहा मानो एसेबां दाय जाखोब्रा फंबाय? जोंनिथ' जेबो दाय गैयाना। जों हारिनि थाखाय गेदेरथार खामानि मावनानै फैबाय। जोंहा बेयाव जेबो दाय गैया। आरो रायजो राजानि हेफाजाबजों मोनसे एकर्ड जानानै फैबाय। बेयावलाय जोंहा मा गोरोन्थि दङ? आरो एकर्ड जादों होननानै जों मालाय माथो मोनदों? जोंबोथ' जेबो गैयाना। नोंथाङा जेरैबायदि दङ जोंबो बेबायदिनो दङ। समान एखेसो। जोंखौ दुखु मोननानै जेबो मुलाम्फा जाया फंबाय। बेफोर जाहैबाय गासैबो सिस्टेमाव थानाय दैदेनगिरि सारमोननिसो खामानि जानानै फैबाय। नेनानै थानोसै नङा होमबा? सिस्टेमाव थानाय दैदेनगिरि सारमोना जोंनि थाखाय मा खालामनानै होलांनो हायो। खस्थ'आथ' गोबाङैनो खस्थ' मोनबोफाबाय समान समान जोंजोंनो थाफाबोनानै होसोजाबाय, नासयजाबाय, नागिरजाबाय। जेरै बै समनि खोथाखौ गोसोखाङोब्ला सेंग्राफोर गासिबो ओरै फैलाय। गोसोआव ला सेंग्राफोर, बोथोरा बारा थिग नङा। आं नोंसोरजों साननैसोल' थासिगोन आरो आं थांनायनि उनाव नैबे बिथां कामान्डारजोंनो नोंसोरो थाफानांथ'सिगोन। आरो माखासे हान्जाफ्रा समफोरहालागै सफैगासिनो दं। कामान्डार बिथाङा सेटिं खालामनानै दोनबानो जाबाय। आरो कामान्डार नोंथां मोजाङै लिड खालामथ'बानो जाबाय नङा होमबा कामान्डार? थांखिया गोरलै नङा आरो थांखिसिम सहैनांगौआ बे जोंनि गिदिर बिबान। बोथोरा बारा मोजां नङा। हाजोनिख्रुइ हायेनासो गाज्रिसिन जानानै दं। आरो मेसेजफोरखौ थाब थाब हरलायनो नाजाबानो जाबाय कामान्डार नोंथां। अब्ला बिदिनो जाथोंसै आरो आंजों सासे सेलेक्ट खालामनानै हरबानो जाबाय। सांग्राङै थाबानो जाबाय। नै बैजों आर्मि फैदों मिन्थियाखै नामा? सेंग्राफोर एलार्टआव था। गावसै नामा सार? र' जागावथ'।
जालांबाय। बे मोनसे मोनफा मोनफा गाव गावनि जिउ जारिमिन हिसाबै गाव हारिनि थाखाय आरो रैखाथि थामोन्थानि थाखाय खामानि मावनानै फैदोंमोन होननानै इयुन जेनेरेसननि सैथो सिनायथि होननानै मोनसे समनि गोथां जारिमिन जानानै थाबाय। ना मा होनो फंबाय? नंगौ नंनायालाय गाज्रि मोजां रायलायलायनाय जाबाय। गाज्रि दा मोनसै सारमोन। जेबो नङा, जों जेबो सानाखै। जे बुंनांगौ खोथा दंमोन दिनै गोबाव समनि गेजेराव लोगो मोनलायनानैसो जों रायलायनाय जादों।